आफादगिरिखौ गासैबो फैजोबबाय आरोना नैबेयाव लोगोसे फिरफिला बिर होनायदो ओमफ्राय मोनफ्रोमबो दालाइ आफाद आरो मोनसेयाव मोनफ्रोमबो बियाब बिसोरनि थाखाय मुंख्लं आफादनि होनानै आफादगिरि आर'ज नेहाथारिखौ गाबोनो आरो ओमफ्राय गावबा गावनि ओरैजाय फिरफिलाखौ होनो थाखाय सासे गुरै सारमोना खावलायबाय फिरफिला बिर होनो थाखाय आखायाव लादों आरोना नै दा बिर होसिगोन ओमफ्राय बिरखांनानै सारमोननि बिबुंथिया माबायदि आरो मा बुंलांगोन सारमोना बेफोरनि बागै फंनैसो खोनासंलांनोसै आरोना अल गाइस भिडिअखौ नायलांबाय था नोंसोरबो खोनालांबाय थागोन नायलांबाय थाबानो जाबाय आरोना भिडिअखौ
जयैनो बाहागो लानो थाखाय खावलायबावबाय आइटेन गाजब आइटेन रंजा एसेनोसै फोजोबबाय होननानै आं फोसावबाय गोजोन्थों गोनांथार जानानै गासैखौबो हाबाफारि बायदि बाहागो लानो थाखाय खावलायबाय हाबाफारि दं गोदोना जायगायाव थानानै खोलाथि मोखां जानाय फुनाबारि जोबोर रायजोफोरा जायगायाव हाबाफारि मोनसे दंबावो हाबाफारियानो जाहैबाय गोथै बे गोथैखौ जों गासैबो फैबाय गाइस याव डेलिगेट मिटिं जादों आरो ना इयाव हलावनो जादों दहायनि मिटिं जानायावनो ओमफ्राय दाना लांसै जों सिङाव लांसै आरो बिराद मानसि आरो ना फुलखा कमप्लिटखा इयाव दं आरो ना सारमोना बिबुंथि होगासिनो दं ओमफ्राय ओरैजाय मानसिफोरा जिरायना दं बुरैफोर साइडखै बोरायफोर दं ओमफ्राय ओरैबो दं आरो ना लोगोफोर डेलिगेट मिटिङाव दं आरो ना जों दा ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय